गाजा खानाय जायगाया आयै हाबाब हाजो गुदियाव आरोना नै My name is Agman Narzari. Hello, my testing. आच्छा गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ'आवहाय बरायग्रोनानै लानाय जाबाय आरोना। दिनै आङो दंफैयो नैबे सोरगोफुरियावहाय। बे जाबाय ढेकियाजुलिनि बाथासिपुरनि खर'आव आरोना। नोंथांमोननोबो आङो दिन्थिनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थाबानो जाबाय। दै दङ खाथियावहाय, हाजो दङ नै खाथियाव। माने सोरगिदिं हाजोजोबखा आरोना। सानजाहाबो हाजो दं, ओमफ्राय सोनाबहाबो हाजो दं, ओमफ्राय दै दङ। दैया जाबाय सा खोला बोहैनाय आरोना, सा खोला बोहैनाय दै। बे दैजोंनो मानसिफ्रा माने खोलाहानि गामिनि मानसिफ्रा दुगैयो, बेबायदिनो अनेक खालामो आरोना। दैनि बेलेग बेब'स्थाथ' गैखाया नालाय। दुगैनाय मानाय सि सुनाय गासिबो बे दैजोंनो जाजोबो आरोना। थ' नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थादो आरोना, आङो जेसे हायो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। ज' जायगाखौ नायना लाबानो जाबाय एसे माबायदि। नैबे जाबाय हाजोआ, माने सानजाहा थानाय हाजो आरोना बेयो। ओमफ्राय नै दैया बैथिं दं सानजाहा। दैज्लाङाव बिराद देरो आरोना बे दैया, माने गामिथिं बिराद लोमहैजोबो आरोना। बेनो देरनानै अखा हाबाथाय देन्जार देरखायो आरोना। बिदि आरो इयो। अल राउन्ड नायना लादो माबायदि बिदि आरोना। थ' गाइस भिडिअ'खौ नायलांबाय थादो, मोजां मोनोबा शेयार खालामनानै हो, आरो चेनेलाव गोदानबाथाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना, खावलायनाय थाबाय। आङो नोंथांमोननो जायगाखौ एसे माने सोरगिदिं देखायनानै होनि बे सोरगोफुरिनि हाजोखौहाय। मानसिफ्रा बेयावनो बिराद बेरायफैयो आरोना, पिकनिक जानाय मानायनो मेसेङावहाय। बेयावनो फुरा फैजोबो आरोना, ओरैबायदि मानसि जाखायो बेयावनो, माने एक्सिडेन्टबो जालायो आरोना मानसिफ्रा लामायावहाय। बिदि आरोना सोरगोफुरिनि महरा। जोङो गाइस आवगायगासिनो आरोना। जोङो आवगायगासिनो, माने सोरगोफुरि नुफेराखैमोन आरोना, दिनैसो सोरगोफुरि नुफैदों। माने सोरगोफुरिया माने जेबो इदिनो माबा माबि जेनेबा पार्क सार्क गैया आरोना। बिदिनो मोनसे बेरायथावना आरो, पिकनिक जायो मानसिफ्रा इयावनो। नाया देन्जार खारदों, खिन्थु ना देन्जार दङ। मालाबा सारफैनांगोन र'। दैयाव ओंखारनायदों आरोना गाइस, नै सोरगोफुरिनि दैयावहाय ओंखारनायदों माबायदि। बेरायजासाबो आरोना, दुगासो जायगाया, गाज्रिबो नङा, बेरायजासाबो। तामाम गोदोरखा आरोना अन्थाया हले। वाव, बोथोरा एसे स्रां जाफिनबाय, गाजाखा। बेनो जाबाय सोरगोफुरि आरोना। नायदो एसे, माने सोरगोफुरि माने फैफेराखैमोन आरोना। सोरगोफुरिया माबायदि बेखौबो नुवाखैमोन। दा सोरगोफुरिया माबायदि होनबा बिदि होननानै बुंनो हासिगोन आरोना। बेरायजासाबो आरोना। मेसेङावबा माबायदि आङो मिथिया, माने हाग्राफ्रा रानजोबनाय जाहैगोन आरोना। पिकनिक जानो माने मोजां होननानै बुङो। स' मानसिफ्रा बिराद फैयो आरोना पिकनिक जानो, एक्सिडेन्टबो जालायलाङो इयाव, खोनाबाय थायो। दिनै फैनानै नुफैबाय आरोना सोरगोफुरिया बेबायदि होननानै। दायो हाग्रा एसे ओंखारजोब्बाय आरोना, ग्रिन ग्रिन जाजोब्बाय जायगाफ्रा, गोथां गोथांनो। देलाय फरायलाय सासे।
लोङो Longer. Hor. Nahan. गैया Gaya. Jeng. Belsi. Belsi. Habrani. माने माने बिसोर जाहैबाय बेलस्रि हाब्रांनि मानसिफोर आरोना बे अन्थाइयाव लिरना गालांदों माने जोंनो दैखौ नांगौ थेबथा नाङा बे दैखौनो जोङो लोङो होनदों आरोना बिदिनो दा बेनोरा बरिया सोरगोफुरिया माबायदि होनबाथाय नायना लादो आरोना बिदि सोरगोफुरिया सब गोथां गोथां जाजोब्बाय आरोना ग्रिन ग्रिन जाजोब्बाय सान्दुंसो दुंलायबाय अखा हानो नागिरनाया नै अखा गोसोम जानाया सान्दुंसो दुंस्राबाय फाग्लासो मोजाङानो जादोंलै फुरा हाजो गुदियाव सफैबाय आरोना जोङो हाजो गाखोनो होनबा हाबावसिगोनसो ने फुरा नै हाजोआ नांजाबखाबाय हाजो गाखोनो होनबाबो हासिगोन आरोना जायगाया नै बिराद मोजांखा हाजो गुदियाव नै ओइ लाइसोर सफैबाय माथो गाजा खानाय जायगाया आयै हाबाब हाजो गुदियाव आरोना गाजाखा दैयाबा हले जायगाया ओइ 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 गोलैगोन गोलैगोन गाजा आरोना जायगाया गाइस बरिया पसन्द जाबाय आरोना आं दै बारदों आरो दैयानो बिराद फिसा नै बेनो दैलाङाव बिराद गिदिर जायो आरोना वाव गाजाखा माने सोरगोफुरि फैनायनि नामाव हाजो एसे गाखोनोसै आरोना जोङो बे हाजोआव गाखोनोसै लामा दं एसे नै इयाव फुरा इथिं गाखोलांगोन आरोना गाखोबायानो नै गथ'फ्रा पार्टनारफ्रा र' गाखोलांनि र' थांगासिनो गाखोलांगासिनो आसोलफ्रा सहैबायानो नै गोजौआव फाग्लाखा गथ'फ्रा गोजौआव सफैबाय आरो गिलुं गिलुं फाग्लासो हा सोरगोफुरि फैनायनि नामाव हाजो गाखोस्राबाय आरोना हाहा र' दावखोबावनि र' गाखोलांबावनो आं पार्टनारफ्रा नै पार्टनारफोरखौ नायनोबा हाय होनहर हाजो गाखोनानै मादि मोनदों बरिया बरिया पार्टनारफोर आरोना इसोरो हाजोआ नै फाग्लासो देन्जार गुवार गिसिखाबाय नायनायावसो फिसा नुलायथियो गाखोबा आयै देन्जार गुवार खुरखाजोब्बाय नै फाग्लासो मानसिफ्रानो खमाया हाजोबाबो थांलाय फैलायानोसै अन्थाइ रोगागासिनो बाम्पाराबो गाहायाव नाहरदो आरोना माबायदि गाजा नुखायो नै हाजोआबो गोजौआव सफैथारबाय गाइस एसे गाखोबावदों र' जायगा नायथिंबावदों फुला नै मा होनोमोनलाय बेखौ मा होनो औवा बिजलिक नामानो बेलेगथार माथो नुहुरदों माथो नोंसोरखौबो देलाय हाय होनहरब्रा र' दावखोगासिनो आंबो हेलौ होनलायदोब्रा मा नाममोनलाय नोंसिना बुंलाय देलाय My name is Agman Narzari. गाइस ओंखारफिनसै बाबु मोना मेंबायनो जोंना पार्टनारा ओंखारफिनसै गाइस ओंखारफिनसै बारा गोबाव थाथावाना हाजो जायगाफ्राव बोरैबा मैदेरफोर मोसाफोर ओंखारबानोथ' ओंखारजायोना ओंखारजाया जोङो हाजो गाखोनानै ओंखारबाय आरोना जोङो बै हाजोआवनो गाखोनाय ओइ हाजोआवनो नुनायावसो फिसा नुयो देन्जार गाखोबा जोङो गाखोना ओंखारबोबाय आरोना नै जायगायानो अन्थाइ गोजास्रा जायगायानो दैनि नालाय सेस अन्थाइ गोजाखा
अन्थाइ गोजालै दैमाया डाइलग हरदोब्रा गाइस थांसै माने सोरगोफुरिनिफ्राय ओंखारबोबाय जों अखाया थाइफ्रिहांबाय नै लागावसिगोनसो अखाया हानाया गाइस टाटा होनदोब्रा बाय बाय होनदो बाय टाटा जों बाय बाय जानो बेनोमोन गाइस भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामनानै होदो लोगोसे साबसक्राइब खालामनानै होदो स' थेंक इउ गाइस थेंक इउ होनदोब्रा थेंक इउ बाय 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 होनदो थेंक इउ बाय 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 अ अखा